everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय आङो नोंथांमोननि गेजेराव जेबो संनायनि भिडिअ जेबो माने बिदि ब्लग भिडिअ लानानै फैयाखै। दिनैनि भिडिअआ आङो दिनै बिराद खुसि आरो बिराद हेपि आङो। सो आङो बे हेपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय, जिहेतु नोंथांमोना जोंनि मोनसे फेमिलि जाहैबाय नालाय, मोनसे इउट्युब फेमिलि जाहैबाय नालाय, नोंथांमोन नायगिरि नोंथांमोन बयबो मोनसे आंनि फेमिलि जाहैबाय नालाय। सो बे खोथाखौ आङो नोंथांमोनजों रायलायनाय बा शेयार खालामनाया गोनांथि होननानै सानबाय। आंनि खुसिनि खोथाया जाहैबाय नै दिनैहाय आंना माने गुगल एडसेन्स पिना मोनफैबाय, सफैबाय। सो आङो बिराद खुसि, बिराद हेपि आङो, ओंखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। आरो बे हेपिया नोंथांमोन नङामोनब्लाथाय माब्लाबाबो जानाय नङामोन। नोंथांमोना आंखौ एथबां खम समावनो एथबां अननाय होदों, एथबां सापर्ट खालामदों। आं बिनि थाखाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोनखौ माने रोजा रोजा खुलुमनाय आरो अननाय मोजां मोननाय जासिहरबाय बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम माने खुलुमनाय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो बिराद हेपि, आं मा बुंबावनो आरो माने खुसिजोंनो माने बिराद जल्दि भिडिअ बानायबाय आङो मोनफैनाय लोगो लोगोनो। ओमफ्रायो नोंथांमोन सासे सानै आरो, गोबां नङा, गोबाङानोथ' मिथिखायो, गोबां माने इउट्युबनि बिखय भिडिअ बानायना दोनखानाय थायो। आंथ' इमान एक्सपार्ट नङा, आं जाखिनि मिथिगौ आङो बेखौ बुंनो सानदों आरो। माने सोंहरो आरो साफा सानै आगैमोना बा आब' माने आं नोंनिफ्राय नायनानै नोंनि भिडिअ नायै आंबो सोलोंगासिनो होननानै बुङो। सो सोलोंनांगौ, औ। ओमफ्रायो आं माने बुंनो सानदों आरो, आंथ' एथबां मिथिजोबा, आं बुंखाबाय सिगाङावनो। सो बेखौ माने एप्लाइ खालामनो थाखाय फार्स्टआवनो माने आं जिखिनि मिथिगौ बेखौल' बुंगोन दे, सर्ट बुंगोन आङो, माने गोलाव बुंनो थांला, माने आंबो एथबां माने मिथिया नालाय आंबो। फार्स्टआवनो माने 1000 माने साबस्क्राइब जानांगौ आरो कमप्लिट। बेनि उनाव बेखिनिखौ मिथिगौ आङो। ओमफ्राय उनाव 4000 घन्टा माने नायनाय टाइमा माने जानांगौ आरो ना। बेनि उनावसो माने बिदि माने एप्लाइ खालामनाय माने बिदि जायो आरो। फारसेनिफ्राय आङो माने बुंलायला, गोबां माखासे माने इउट्युबनि बिखय भिडिअ बानायना दोननाय दङ, बेयाव थांनानै नोंथांमोना नायबानो मिथिगोन आरो। सो आंनि खुसिखौनो आङो दिनै शेयार खालामनो होननानै फैबाय नोंथांमोननिसिम। ओमफ्रायो बिराद खुसि मोनबाय आङो बे गुगल एडसेन्स पिना मोनफैनायनि थाखाय। नोंथांमोननिसिम आरोबाव फिन खेनसे गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। बिराद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। बेखौनो आङो बुंनो होननानै माने रायलायनो होननानै नोंथांमोनजों एसे सम लानानै फैबाय आरो। सो बेनो आरो दिनैनि आंनि खुसिनि माने खौराङा, माने खुसिनि जिथु माबा आंनि बेनो आरो, गुगल एडसेन्स पिना मोनफैबाय। बिराद हेपि आङो। सो गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि खुलुमनाय अननाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। सो बेनो आरो दिनैनि आंनि माने खुसिनि खोथाया। बिराद खुसि आङो। सो बाय लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो।